बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 46थि बोसोरसालि जथुम्मा आरो दिनै गेवलां मेल बे जथुम्मानि गेजेरजों बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान बिबान बेयाव मोननो हाबाय। आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन लोगोसेनो जायफोर बिबानगिरिफोर गोलाव सम बिजनी दखराखौ खोब मोजाङैनो दैदेनलांबाय बिथांमोननि माने जि इयुनाव हाबा मावनो गोनां जिल्ला आरो मिरु लेभेलाव मावनांगोन। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जेनेरेसन दानायनि बाथ्राखौ बुंदों, लिडारशिपनि बाथ्राखौ बुंबोदों आरो बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों जेब्लाबो हाबा मावबोदों। गुबुन फारसेथिङै सोलोंथाइनि बिथिङावनो होन, रांखान्थि जौगानाय, समाज बेबस्थाखौ थिग खालामनाय, बे गासैबो बिथिंखौ लानानै जों जेब्लाबो हाबा मावबोदों। गुन गोनां सोलोंथाइखौ जिखिनि जोङो गोथौयै आरो गुवारै रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो प्रसार खालामनांगौ, बे बेलायाव जोङो जाफुंसार जानो हादों होननानै आङो गोरायै आं बुंनो नागिरो। आरो बिनि गेजेरजों दिनै जोङो मेट्रिकआव जि रिजाल्ट बा मेट्रिकनि जि फार्स्ट डिभिजननि जि संख्या जों बेखौ मोननो हाबाय। समाज बेबस्थाखौ थिग खालामनो थाखाय जोङो बड'फानि मुङाव गोजोरथि आरो सोलायनाय मावथांखि जों लादों आरो बिनि गेजेरजों समाजाव जौ जुवा, दायना दायनि, उन्दै बैसोआव हाबा जानाय बा बायदिसिना जिखिनि गुबुंले थासारि दङ बेखौ गैया खालामनानै समाजखौ सोद्रोम खालामनाय, आखल गोनां खालामनाय आरो समाजखौ गोग्गो गोथार खालामनायनि मोनसे थांखि हिसाबै जों हाबा मावगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद, बर' आइ आफानि आफाद आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि इन्जिन। नाथाय बे इन्जिन गोनां बे माने आफादा बिनि जिउआ बर' रायजो राजानियाव थायो। दा बेखायनो रायजो राजानि मददनि गेजेरजों, रायजो राजानि अनसुंथाइनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गोदो जोनोम जानायनिफ्राय हाबा मावदों, दिनैबो मावगासिनो दङ, उनावबो मावलांगोन आरो रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथांना लाखिनांगोन। बेनो जोंनि गुबै उद्देश्य। जिहेतु बे रायजोनि आफाद आरो बेखायनो रायजो राजाया बेखौ फोथांना लाखिनांगोन। गुबुन फारसेथिं बर' हारिनि जिखिनि सुस्रांजायै माखासे जेंना जेंसि दङ, दा जिखिनि बिटिआर सुक्तिनि आद्रा थानाय दफाफोर दङ बेखौ मावफुंनायनि बेलायाव जों हाबा मावगासिनो दङ। बाउन्डारि कमिसननि चेयारमेना रुंसारि जालांबाय कभिड थासारियाव। गोदानै बेखौ चेयारमेन थिसननायनि थाखाय हाबाफारि लागासिनो दङ। बिनि गेजेरजों बाउन्डारि कमिसननि बाउन्डारि एक्सटेनसननि खामानिया जागोन। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानि बेखौ जोङो हाबाफारि लागासिनो दङ आरो गुबुन गुबुन जायफोर दङ बे दफाफोरखौ जोङो मावगोन। नाथाय आसामाव माखासे गोदान गोदान बिथांखि, गोदान गोदान थांखि सरकारनि फारसेनिफ्राय लादों। जेरै नोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि मेटारानो होन बा पिजिटि टेटआव जोंनि बर' फरायसाफ्रा बन्सित जादों। आसामाव 3 लेंगुवेज फर्मुलानि अनगायै 4 लेंगुवेज फर्मुला लाबोनो नागिरदों, जों बेखौ अपोज खालामदों। पिजिटि टेटआव जोंनि स्टुडेन्टफ्रा एपइन्टमेन्ट मोननांगौ, जों बेखौ दाबि होदों आरो गुबुन गुबुन जिखिनि दङ बे बिथिंखौ लानानै जों सरकारखौ नारसिनगोन। प्रयजन जायोबा सोमावसारगोन, प्रयजन जायोब्ला जोङो जिखुनु लेभेलसिम पिसफुल आरो डेम'क्रेटिक जोङो जोंनि जि माने रिसेन्टमेन्ट बेखौ जों दिन्थिगोन। बर' जातिनि सार्थआव एक इन्सिबो एक बिन्दोबो जोङो फावसयनाय नङा आरो कमप्रमाइस खालामनाय नङा। गोजोन्थों।